खुलुमबाय बिटिआरनिउ चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। सोरांनि फोरबो एबा दिवालीनि बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावदों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय। प्रि रिक्रुटमेन्ट फोजोबनाय हाबाफारियाव इएम धनन्जय बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। मैया क'क्राझार जिल्लानि बिसमुरि थानानि सिङाव थानाय गेरेमसा एग्र' प्रडाक्ट कम्पानि एल.टि.डि. आ गोदानै मावखुलि बेखेवदों। क'क्राझार सोहोराव दिवाली एबा सोरांनि फोरबो जरासे थालिर बिफांनि बेसेना 100 रांनिफ्राय 150 रां जादों। मानो होनबा दिवाली समावहाय थालिर बिफां गायनानै थालिर बिफाङाव थुथाबनानै लाइट जलायनानै होयो। बिनि थाखायनो थालिर बिफाङा 100 निफ्राय 150 रां जाहैदों। मैया एस.टि. ज'हन बस्क स्कुल प्रग्राम फोरोंगिरिफोरा 2020 आरो 2021 मायथाइयाव थाखो 10 आव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो एस.टि. ज'हन बस्क स्कुल प्रग्रामाव ग्राजुएशन डे हाबाफारि लादों। क'क्राझार थानाफारायाव प्रलय कुमार दत्त क'क्राझार नित्य एकाडेमिनि गोरायुं खौरां मेल खालामदों। उदालगुरि जिल्लायाव साब-ज'न हौवा हिनजावसा लाइमोन आरो आइजो चेम्पियनशिप 2021 फोरोंथाय बादाजों लोगोसे बादायलायनाय हाबाफारियाव गोबां बर' गेलेगिरिफोरा मेडेल मोननो हादों। 2 बोसोरनि उन सोरांनि फोरबो एबा दिवाली फोरबोखौ फालिनो मोननै राइजोफोरा गोजोननाय फोरमायदों। बिपिएफ आरो एमसिएलए बिथांमोना खारगासिनो दङ। आरोबाव गोबां एमसिएलए बिथांमोना खारबावगोन। गबिन्द बसुमतारि बे बाथ्राखौ बुंदों।